Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल दा जोङो गामियाव थांगासिनो दं टाउननिफ्राय फैदों रिक्सायाव गाखोनानै खोथिया फुयोनो जोंहा न'आव गामिनियाव खोथिया फुनायखौ नायनो थांनो नागिरदों होमबाबो आंबो एसे फुनाय नायगोन देखायगोन आं माबायदि फुनो हायो ना हाया लोगोफोर नायलांदो अननानै बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि चेनेलाव दा आं फुनायखौ देखायगोन नायलांबाय थादो नै गोदो फेसबुकाव मेरला होबाय आङो आपल'ड खालामनानै नै बेबो मोनसे गेट नै जोंना गामिनि न'आ हाग्रा दुफबजोबनाय नै खोथिया फुनाय नायनो फैनाया दोनथ'नानै नै साहासो लोंजोबग्रोबाय माबा मोनसे सुदों गोजा दं आथिङाव माबा गासनदों खोमा मोजां माने आफेब्लाबो खुलिनो नागिरदोंमोन खुलिनानै होदोंमोन नाथाय फिसाया ओमफ्राय माबायानो साहाया गोथावथार साहा गोथावथारना साहा लोंदों जादो बिस्कुटा दंबायो ना हनै आरोबाव गोथावथार बिस्कुटा नैबे आंनि बिबोनां सासे ओमफ्राय नैबे बिजावजालि नैबे बिबोनांनि माबा हासबेन्ड आंनि फंबाय आरो बैयो बिबोनां हरै हांसो गग्रायाव थांनाया आदार होआलासे मा हगारखो दाय रसमेरि मोनफै लांग्राना बै माबाया न' रायलायदोंना मादों होननाया नङालाय बै लांग्रा बै लुनाय थावनिया मालाय खामानियानो जाथ'लाबा बोरै न'आ लानांगौ नै जोंना खोथियाया बारियावनो खुबैबाय नै फुनो जामफेद जामफेद जा मोजांथार ओरैहाय ओरैनिखौ गोजौ गोजौखाय दहलायाव गायनो दोनदों नै मैथायाबो खेबलुबाय थानाय जायोना खेबस'बाय थानाय जायो मैथाया रोदोमख'नोनो हायाखिसै माथो नै बे आंनि बिजावजालि खोथिया फुदों नै बे फंबाय जायो बिबोनांनि हासबेन्ड अबहाय ना गुरनो थांनो नागिरखो अ दे बाथोन जानो मोनो खोमा लाबोदो गुरनानै ना फावना मोनबा लाबो थालिर बिलाइयाव मेनानै जानो नै लोगोफोर आंखौ खोथिया फुग्रा बायदि मोनो ना नायग्रा बायदि नुयो आं खोथिया फुयैयानो बेसेबांबा बोसोर जाबाय गथ'फोर उन्दै उन्दैयावनो माबानाय दा गथ'फ्रानो हाबा जाला जोब्बाय फिसौ मोनजोब्बाय फिसौफ्रानो देरजोब्बाय आंखौ खोथिया फुग्रा बायदि नुयो जानो दिनै फुनाय नायनो होननानै फैदों आङो नायनायसै मुथासेबाबो एसे माबायदि मोनो नायनोसै हायोना हाया फुनो लोगोफोर नायलांबाय थादो नै आंना बिहामजोआबो प्रस्टुत जानानै फैखादों रेडिनो खोथिया फुनो रोंगोन ना रोङाथाय नायग्रोदो नै फुनो रोङा सोलोंदो होनबालाय नै मालाय बेहा रोंगौ ना हाजिरा नांगौबा आंखौ लेंफै औ नै सोरनोबा हाजिरा नांगौबा लेंफैनो थिनदों आंनि बिजावजालिया गायनो हायो हाजिराबो गायनो हाबावोनो नोंहालाय हागोन ना हाया हायो नोहाय माथो जोंफोर हाथारदोंलाय हनै बुलाय हाया बेसेबां खारो नायनो आयौ माथो स्रा खाथारोलाय आंबो एसे फुनाय नायनोसैहाय आं गंनोबो हाया जस्लंबो हाया माबायदि मोनो टेस्ट खालामनानै नायनोसै एसे लोगोफोर आं एसे फुनाय नायनोसै आयै गोदो सिख्लायाव फुनायहाय बुरिलायबाय
रिटायार जालायनाय बुरिबायहाय आंनि फुनाया लिब्रि जादोंना मादों मोनथिया आङो दा जानांगौ सोमायाल' बुनांगौ आइदै आइ माथो मोजांथारलाय मेगनबो नुवाहाय हाग्रा साग्रा थांला जोबगोनदां हाग्रा बासिनांगौनो खोथियालाय मोजां बारियाव खुबैनाय नालाय सायावनो दं गायनोबो मोजां जागोन बांद्राय गिदिरद्रायबो नङा बांद्राय फिसाद्रायबो नङा गंनोसो हाया नै खोथिया फुनो मोजां माथो गाङा रोजा रोजा गाङा रोजा बैनिया जासिनथारा गाङा गोरा बायदि फुलायलांबाय गुरैसो जि आराम स्रा स्रा थांखायो जोंना नै जोंना गामियाव खान्थाला फिथाइया दंबावोसो नै खान्थाल फिथाइया खेरेफा खेरेफिबाबो दंबावो नै दाउआबो नै देराखै दाउआनो देराखै नै स्राव स्राव दङ दाउआलाय आरो हावथिंबो दंमोन दाउला मासे आंनि बिबोनां हिन्जावनि न'आव नै माबाया मोदोमफुला गिदिर गिदिर नै बाहायबो जि मोजां दंखायो नै बानलु बिफांफ्राबो फिथाइयासो जायाखै हाइजेंआबो जि मोजां जाबोबाय नै मैफ्रायाबो सोर सोर जानो मोजां मोनो बिलाइखौ मोजां मोनथारो आहा जानो मालाय उसुं उसुं नै बानलु बिफां गायनानै दोनदों जानो आन्थाखौ बायनांला आरोना फुलाबो हिन्दै आंखौ लेंहरदों होनलाय माबा बानायदों ए आंखौलाय लेंहराखै होनदों मा बिहामजोआ आं माइ गायदों माइ फुदों नुवाखै होनो ए जोगोनारा माथो थेफा थेफा थाइजेननायसो थाइसे मोनजायाखै एसे नों दा फैगौमानि रागोन खोमा ना नै ओंखाम संग्रा गोदानाव हाबाखै बिस्रा सोरनो खुरखो राजानो दालि ओमफ्राय मा संदों लांफै ओइ राजा बाहायनो जाफैदो ना डाइनिंआव आंनि बिबोनां उन्दै बियो गिदिरा सासे गोजानाव माबायाव सान्थिफुराव दङ भुटान सिमायाव मालाबा थांबा देखायगोन आं बेखौबो आंनि बिबोनां गिदिरखौबो नै आंनि आनैनो ओंखाम खुरदों फैदो बाहाय जाफैदो आनै नै जोंना गामिनि खान्थाल बिफाङा आरोबाव नै बाहायबो फिथाइया दाबो दङ नै मोजाङै नायबासो नुगोन दे माबा माबि बियाद नांनानै दंजोबो दंफाङानो नै बे बेरा थिंनि जिङाव थिन्थाय दंबावो खान्थाल फिथाइया नै जोंना खान्थाल बिफाङानो आगोलावहाय 13 दालसो दंमोनहाय नै गोजानाव थिन्थाय दंबावोसो आं दरजा खेवनानै देखायथारनोसैलै दंबावो नै मेरला फिथाइ दंबावोसो गामियाव गामिनिफ्रायनो मेरला लांनानै जायो नै जोंना लामायाबो न' जिङाव नालाय गारिफ्रानो नै खुमब्रा फिथाइबो रिदि रिदां हावरिहायबो दं ओरैहायबो दं
हैनै बोरमा बिमाया गाइखेर सेरनानै फिसा दङ गाइखेर सेरनानै साहा लोंखांबाय जों बे बोरमानिफ्रायनो जोंना बारियानो दै जाजोबनाय दहला दं गोदो बे लामा खोनायाव हा जावनानै बोखांनाय हाखौ खोबफिननो हायाखिसै दहला जानानै थाबाय उफाय गैया नै आंना बिबोनाङा ओंखाम ओंख्रि संनो हाखु दाखु जादों ओंखाम जानो ओंख्रि संनो हाखु दाखु जाथारबायना आरो बोरमा गाइखेर सेरनानैबो साहा फुदुंनानै लोंब्रबबाय नालाय नै बाथरुमा ओरैहाय दं बाथरुम लेट्रिन बैहायबो जोगोनारा फिसा फिसा दासो थाइख्रिदों फिसा फिसा रेदेब रेदेब खुमब्राया नै बाहायबो दंबावो खुमब्राया बैना थाइसे गिदिर जाफिनबावबायना बैहाय औ एसे मोजां राहोदो मोजां थायोबा मिथिबाय बारा गोबाव गैला बे बेना बोरियावसो बिफाङा बैना दैयावसोमोन नालाय औ बैना सेवदों बिफाङा थैनानै जानांगौसो सेवो नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांबाय थागोन राजा हनै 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 मा नाम होनदोंमोनलाय आगै नोंनि राजाया रोंसा रोंसा राजा बिफाया बिराद गोजानाव थाहैयो ओमफ्राय बिफाया फ्लाइटजों फैदोंमोननो दाना गोनबाय मा गान्दौलाजों फैदों बिफाया गान्दौलाजों फैदों बिमायाबो आंनि बिजावजालिनि बिनानाव बिनि हासबेन्ड ओमफ्राय बिनि फिसाला बेरायनो फैदों बिसमुरिनिफ्राय जोंनि बे गामियाव न'आव गामिनि न'आव फैदों जोंनि बेरायनो फैदों हनै जोंजों रायलाया बिराद मानसि गिदिर बायदिसो रायलायो रायलायनायानो नङा माथो होनलायलायो हनै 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 दादाया खावनोसै हनै दादाया लांसै हनै दादाया आरोबाव गैलाहाय नों जायाबो मायाबो जमाल' लाखिबाय थाबाय दाना दादाया खावनोसै हनै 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 नुवाखिसै मबाइलाव ओरैबायदि बेस्थ' बिबाबो होआ आं नायनो बिबाबो रायलायलाय राजा वाव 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 मेगना हनै नै जोंनि आलासि बेयो रायलायथाराहाय ओरैनो मोजां ना आगै अ ओमफ्राय बेहा बेवाइया माला थांफिनगोन थारिख दानथ'वाखैना गोबाव थागोन ए थाबावगोन आरो मास मोनसेसो ना अ दे एफा गोजाननिफ्राय फैनाय थाबाय आरो थांबाथाय आरो फैद'नाय जानाय नङाना आइसो बोसोरनै बोसोरथामनि उनावसो फैयो फैसाखौ फाथायहरो आरोना एसे एसे थिगानो बाराद्राय फैबाय थाबाबो थांलाय फैलायाव माबायोहाय खरससो जायो खामानिया जाबाय नोंसिना खर'आनो गैला माथो नोंना मानसिफ्रा खर' गैयिखौ नायगासिनो दं आं नायनो बिबाबो होआ मबाइलखौनो दांनो होआ थांथोंसै थाबायनानै औ स्कुटि दं स्कुटि दं औ थांदो स्कुटि उफाय नोंसोर दा रेजेक्ट लाबोदों रिजेक्ट लाबोदों माने नै एक्चुअलि बैहा मा जाबाय चन्द्रपारा हाथाय सिङाव बेदर गैया ए ओमफ्राय अमाल' दङ नोंथ' आं अमा जाया ओमफ्राय नैबेहाय फैबायथ' रिजेक्टआ एसेल' आं मोदोमजों रिजेक्टजोंसो मिक्स खालामनानै लाबोनोसै सफैबाय नोंफा सफैबाय खिन्थु गिदिरसिन खोथाया मा जाहैबाय केस फैसा गैया
थांदो माइ स्कुटिजों नों बिनि स्कुटिजोंनो थांदो सानजों थांसै ना बाबा औ बे सालायथोंसै सानजों थांदो औ दे थांदो होमबा नै ओरै थांलाय नायनांगौ गोजौनाबो एथिमनानै दोनहरदों ओमफ्राय आं दाहाय मोननायनि नै आंनि बिबोनां हौवाया आंनि एक्टरा माबायदि आंनि बोराय उन्दै बे हनै अबहायबा दैखराव दैयाव दुब्लि बारियाव दुगैना फैबाय हनै ट्रेक्टर हालेवहैदोंमोन अखा सिनानै फैबाय आंनि बिबोनाङा नै आलासिफ्रा एसे ओंखारलांदों बेदर लायनो राजा बे मामिया बाबा अफायबा गोजानाव साख्रि लायोबाना खारखोमानो हागौ नोंखौ गालांनानै मोनथिखा मोजां खेबनानै दोनखा फट'आ दोखो दोखो खेबनानै दोन जानायबो उन्दुनायबो ओमफ्राय फिथाइ लेबनायबो मानानै दोनखा नै जोंहा आलासि गथ'आ थाइजौ मोनजायाखै दहाय जोंहा जाखांबाय सिगांनिखौ दासो हानदों गोजौथार थाइजौ बिफाङा जोंना गोजौ जाजोबथारबाय ओमफ्राय दा बेखौनो थाइनै हानबाय खुनुरुखुम दान्दा गोलावजों बेखौनो लेबदों आंनि बिजावजालिनि बिनानाव बे आलासिया मालाय सुन्दरि गोजाथार हनै फिसालायाबो बिराद सेंग्रा गिदिरखासो उन्दै नङा नायनोसो फिसा साला ओरैनोबा जा गिदिरसोखा हनै थाइसे सिरबावबाय लायद' आयंआ हानदों थांलाय थां थाइजौआ लाबोबावदो थाइजौआ हो गोदै नंगौना नङा गोदैखा नै सफारिया गिदिरथार गोमोन नै आलासिफ्राबो जालांबाय बयबो आलासि एसे बुरजा फैदोंमोन आरो नै हानगासिनो दं गैया फिथाइया गोथांसो गोथांसो फिथाइया गोथांसो गोमोन गैया माखौ जाबावनो गोमोनथार नै बे फिथाइया गोथां जायोहाय बुगाजोबनाया रङासो गोथां खिन्थु गोदैथार बे गोमोनसो बे हानग्राया हाननो बानानैनो बिदिनो होनदों गोथांसो नै हाननो बानानैनो माबायदि होनगासिनो दं बे गोमोन गैया हाननो बानानैनो साला गोमोनानो गैया गोथांजों माखौ जानो आं सफारि जाबा राजा जायोनोहाय सफारिखौ जानांगौ बयबो हनै बेलाय नै गोथां नङा बेबो बुगानायसो गोदैसो जायो पालसारखौ लाला नामा पालसारा ए नै जोंना पालसारानो सफारि बिफां गाखोनानै थाबाय पालसारा नै आयु माथो हाबाब सफारि बिफाङाव जाय गाखोयो बे उरायलांगोनहाय पालसाराव गाखोबा जारलासो फिथाइयालाय जि दङ ओमफ्राय फिसालायाबो थांफासिगोन नै खान्थाला जोंना माबायदि सिरिदों माबादों गोमोनफ्रा हानग्रायाबो बहाय थांखो नै मान्दाब दं मासे मान्दाबा हनै नुहुरदोंना नुहुराखैथाय मान्दाबा बेलाय दंफां दालायाव दाननानै बाय सानै नुदों नै खान्थाल फिथाइया फालथुब दा खासे खानांला नै आब' नांगोन बोरैबा खानांला मानसि दं गाहायाव नै जाबाय दे नायलाय खान्थाल फिथाइया
थाइनै थाइथाम हाननो थिनबाय दाना होख्लायबाय नै गोमोनाबो नै सप्ताथामसो गैला गाखोनाय जाला नों मा लाबोखो खोथियालै गायग्रा दुब्लियाव ए दुब्लियाव गैया लामाबो देन्जार नालाय सान्दुंआबो गोसाथार ओरैनोबा अबेहाय लांनो नागिरदों फैलाय दुब्लियावनो सान्दुंआबो गोसाथार ओरैनोबा हाजिरा लगायदों ना न'नि मानसियानो गायजोबदों लगायनो 400 गाहामसो होलाबायब्रा आंबा न'आव जाय गेथा गेथा गायलाबाय आंबा नायफोर जागोन हाजिरानि फैसाजों दे होमबा आंबा न'आव गायला गायलि गायनो मोना बेसे जागोन माथो नांगौखालाय 400 गाहाम गारनानैलाय एसेल'खा गैया बिगाथामल' गायनांगौआबो बेयाव फ्लेक गायलाबायगोन दासो ओंखारहांदों बेलासिनि टाइमाव ओरैनो लाइनाव सान्दुंआनो गोसाथार आयौ हाबाब आयै हाबाब हाब्रा माथो मोजांथार हाब्रा मोजांथार हाय लोगोफोर जों माइ गायनो ओंखारबोदों अननानै आंनि चेनेलाव हाबनानै नायफैदो सनाफोर आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों नै जोंना दुब्लियाव नाबो थैदों नायलाय नै नाखौ नाया थैदों बेलाय नै मानै गिदिरबा लाजागोन गोरलै गोरलैसो आयु नै आंनि आथिङाव एब्रेदोंहाय नाया औ हमबानो जायोमोन ना ओंखाम जानानै फैनानै लेरबायलै उदै आयौ माबायालाय आलिया मोजां बारखाय हाब्रुआव मोजांथार दिनैसो आलिखौनो बारखोनो हाया मानसिया लावद्रायो नालाय गायजेनसैहाय लोगोफोर माइ गायनानै माबायदि मोनो नै जोंहा गायनो फैदों अननानै नायलांदो आं गायनो रोंगोन ना रोङाथाय आंबो गायफेराखैहाय गोबावथारसै गायनो नायसै बोरै गायो बेदर बै खर'आव गायो नायनोसै आं एसे आयु माथो हाब्रुआबो दावखोना लोथो लोथो हाब्रु गायनाय दं बोरै नैबे खर'निफ्राय गायनाय नायनोसै आं माइखौ गायनो गोबावथारसै आस्ते आस्ते लाहे धीरे रुएगा हम जल्दी जल्दी रुने के लिए हम प्रैक्टिस नहीं है माइ दं गिदिर गिदिर जाबाय जाबाय माइ गायनाया बोसोर बोसोर जाबायहाय दिनैसो भारा लानाङा दिनै हा बारा सिगांथिं बारा लानाङा होनबा सिगांथिं बारा लानाङा गायनो जादों जायाखै मेंबायहाय सनाफोर आं गायदावनोसै हालाहाय गायफेराखै आंबो बयलार बायदिसो जाबाय दाना आंनि माइ गायनाया जादों जायाखै नायद' जाबाय जाथारो जायियानो गैया नोंसोर ओरै बुदे बुले ओमफ्राय आंना नै माथो दस्रा साइजसो नुदों जायो जांख्रायाव खेबसे हाब्रु फुननाय लाबावनोसै हाब्रु फुननाय आब'खौ
Ê, à bùn bác. À thả hàm mà thả. Ê, không làm mà xin đồng nữa xin nạ. Làm mà bây giờ. Yêu năn của mình năn tính cả bài cây này xíu rồi. इसोर गायबाय थानायखाय प्रेक्टिस जाबायलै नोंनि गोजा गायनो माइखौ गायनो हाला माखौ जागोन फालाय हा माइखौ गायनो हाया माखौ जागोन माइ गायनायनि ओंखामखौनो जानांगोन आंनो आं नांगौबा जालाहाय सावमिन जानोसै ओंखाम जाला हा माइ गायनायनि आंनो ओंखामखौनो जानांगोन बे बहा जानाय मानो जागोन बैयाव दखान गोदानाव जानायखौ ओंखामखौ जागोन नामा दखान गोदानाव औ माइ गायखांनानै दिनै जाथ'ला दिनैखौ जाबा जानाय नङा समायगौमोन दा नों गोनाङाव जों ओरैनो सारिस' गाहाम मालाबा जानोसै दा थाबाय थादे खबर लाबाय थादे सान्दा मारि होनबाथाय खारबोखा आं खिन्थायालासिनो फैगोन सानालाय माथो दङ ना जानाय आथिं अरखानाय माथो जाबावनो नों मा होनगासिनो खर'थाय मासिनि बैयाव होनोथाय बेखौ होनदों आं थिखाफाटा रडआ नङावलायसै ঐ কি ওলাইছে नङावलायसै थिखा दिया केन्द्रा आं नांगौबा सावमिन जाना थानोसैहाय मिगि माथो खायले भात किबा हयने किब्रा आं ओंखामखौनो जाला माथो गायनोनो हाला खावा जाय मिगि गावनो सावलियाव बानायब्रा आ कि दिया बानाय गम दिया बानाय तो सावल ना हयसाव टिउसनाव लांगोन जानो गाखोनो थिनदो थुदो सपनाखौबो गाखोनो थिनदो